मानोना बे गुंग्रे फेरला फेरलि मानसिफ्रा माने थियेटाराव एनाउन्स होनाय बायदि होलाबायबाथ' राजखान्थिया जाया आरो राजखान्थिनि बे खोन्दो नङा। मूर्खआथ' हाग्रामायासो मूर्ख। साननाय दङ बियो अरिजिनेल सार्टिफिकेट BA पास नंगौना नङा। गोदोनि बिसोरनि समावहाय 2 नाम्बारि सार्टिफिकेट बिराद मोनोमोन। आं बेखौ इनकुवारि खालामनोसो खावलायनांगौ। Abu, node kita pun jarang baca lagi ini orang. Zindabad, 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 zindabad. देवस्रियाव आदिबासी समाजनिफ्राय BPFआ फ्राय जोबनायनि लामायाव फैगासिनो दङ आरो दिनै बिनिनो मोनसे खामानिखौ जों मावनाय जादों। खोब गोजोननाय मोनदों। जोंनि हाबाफारियानो बेनोखा, गतिके बेखौ जों मावलांबाय थागोन। सार प्रमद बर' हाटाव बिटिआरनि थिखादारफोरखौ बासाय, प्रमद बर' हाटाव बिटिआरनि साहा गला मैगं दखानफोरखौ बासायदों होननानै BPFजों सानाय जेसेबां माने थिखादारफोर दङ बिसोरो मोनसेबो खामानिखौनो मावाखै, गतिके बिसोरनो जों पास फैसाबो होआ, गतिके बासायनायनि बाथ्रायानो फैनो हाया। आरो मैगं गला मा गला बेफोरखौ जोंनि प्रमद बर' बिथाङा भेन्डरनि दारै मानावगोरै बिथाङा दिनैसिम 5,000 होगासिनो दङ। गतिके बिथांमोननि जा बुंनाय बेथ' माने अनला ओंख्रियाव आगान थायोसो। माने सावख्ला मानसिफ्रा बिमा बिफानि सायाव बाम जानानै जेरै हान्थिनो नागिरनाय BPFनि केरेक्टाराबो बेनो, बेखौ बयबो मिथिखागौ। मानोना बिसोरो फावसावलिया मोनसे संगठन, BPFखौ जोङो फावसावलिया होनबाबो गोरोन्थि जाया। सार नोंथांमोननि सरकार फैनायनिफ्राय गलादारफोर आरो फानग्रा बायग्रानि खम अनजिमा जाबाय होननानै बुंबाय खम जाबाय। थारमाने 2 नाम्बारि थाखाया जोबस्रांबाय, नंखायनो 2 नाम्बारि थाखाया जोबस्रांनायनिखायनो मानसिया सिनसियारिटिया बारा फैबाय। इक'नमि होननाय बुस्थुखौ सिनायनो रोंबाय। आगोल इक'नमि नङामोन, हाग्रामाया जौ लोंनाया 1,03,000 थाखानि बथलसे जौ लोङोमोन। बथलसेनि दामा 1,03,000 हाग्रामानि लोंग्राया आगोल। दा माबायदि लोङो मिथिया, हयथ' दा गैजायैखाय लोंनाय नंला खोमा। हाग्रामा मोना हरसेयाव तास गेलेयोब्ला 3 कोटि 4 कोटि 10 कोटि गाहाम समनि खालामना गेलेयोमोन। दा हयथ' बिसोर भिखारि जालांबाय, नंखायनो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों। बेखौथ' जोंना दाखालि गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंखाबाय, आं बिसेस बुंनो नागिरा। मानोना बे गुंग्रे फेरला फेरलि मानसिफ्रा माने थियेटाराव एनाउन्स होनाय बायदि होलाबायबाथ' राजखान्थिया जाया आरो राजखान्थिनि बे खोन्दो नङा। सार हाग्रामा बिथाङा प्रमद बर' सारखौ मूर्ख बदमाइस बायदि रावजों सोंखारिदों। मूर्खआथ' हाग्रामायासो मूर्ख। जाय मानसिया, आंहाथ' साननाय दङ बियो अरिजिनेल सार्टिफिकेट BA पास नंगौना नङा। गोदोनि बिसोरनि समावहाय 2 नाम्बारि सार्टिफिकेट बिराद मोनोमोन। आं बेखौ इनकुवारि खालामनोसो खावलायनांगौ। आंहा डाउट दङ, इनकुवारि खालामनोसो खावलायनांगौ बिथांनि रोंनायनि सायाव, बिथांनि रोंगौथिनि सायाव। सार्टिफिकेटआथ' बायबानो मोनोना, गोबां मानसिया बायनानै लादों, बेखौ जोङो प्रुफबो दङ। खिन्थु हाग्रामानि बेलायाव जोंहा इनकुवारि खालामनो गोनां दङ। आरो बे जे बेसेबां गियानि, बिनि बुंनाय, बिनि रायनाय, बिनि थाबायनाय, बिनि जानाय लोंनाय, बिनि आखल, बिनि केरेक्टार, बिनि माने साननाय हनाय, बेयावनो जों मिथिनो हागौ। गतिके गुबुनखौ मूर्ख होनायनि सिगां गाव बेसेबां गियानि बेखौ सिनायना लानाया मोजां।